हेल' लोगोफोर, दिनै आं नोंसिनि गेजेराव फार्स्ट टाइम उन्दै गथ'फोरजों डान्स प्रेक्टिस खालामनायनि भिडिअ लाबोनो सानबाय। बे मेथाइखौ प्रग्रामाव मोसानाय जागोन, खिन्थु मा प्रग्रामाव मोसानाय जायो आं बेखौहाय उनाव खोन्थासिगोन नोंसिनो। दे बिदिब्ला जों माबायदि सोलोङो, जाय नायनो गोसो बिसोरो नायलांनो हासिगोन। Lengi-lengi chứ jam nó bên này khẩu xí manh jam nó bay. Dạ được rồi. Semakin sini. Bodo dong. Ayo. Ayo, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। जों बे मेथाइखौ फुल मोसानाय जागोन, खिन्थु ससेल' सोलोंग्रोबाय दिनैहाय। ससेयाखौ जों उनाव सोलोंनानै होसिगोन।